बबे दं Triple kill. बाब बिदि होख्रावथारनांगौलै आया मैखुनखौसो जाहोनो नागिरदों नोंखौ बासायनाया जाम्बालै आं मै गावगायो नुवा नोंस्लाबा खेनसेनो गोदोहायसो खालामोमोन दाना रिंकुल बिदियाव खालामला थाब मार्क नांगौ जेबो नङालै गैया मोजां दासिमबो थैबाय सानैबो आं सासेल' लस मोनदों माबायाव दङ बांकाराव गेमि साबैसे दं Double kill. नों गावहरलाय डाउन जाबाय डाउन जायाखै नों खबर हरलाय अन्थायाव बबे दं Triple kill. बाब बिदि होख्रावथारनांगौलै आया मैखुनखौसो जाहोनो नागिरदों नोंखौ बासायनाया जाम्बालै आं मैखुनखौसो जानो खारदों इनिमि खार इनिमि दं नोगोर बुरजा Quadra kill. सासे गावथारनो फैबाय आं बाव फैनानै सानैखौ सारबाय आं गावनिखौ सासे गारि लानानै फैनायमोन सासे माबानानै साब्रै नैबे थारमाने फिसा साब्रैजों लोगो थादोंमोन औ आं नों खिथाग्रोमोना साब्रै होननानै बुंखादोंमोन बै गारि दंफांनिखौलाय सोर गावखो नों गावदों औ गारियाव सासे दंफां खनायाव सासेमोन गावदों नोंलाय ओरै नै बिमा सखिथिं बिमानो खर'सलै Dominating. साइलेन्सआ मोनलायबावबायसो डेन्जार जाबाय सिलायानो आपग्रेड बानायग्रा दंबा मोनसे जाबाय बेद्रा हा थैबाय आं गावथारबाय
बेखौसो आंखौ थाथेनाङा होनदों आरोखि नोङो जालालै आं नुब्रै सानदों सोरबा ओइ बोथोराव ओइ गाव गावनि मैना सासेल'सै खारबो ग्लबल होफै आयै सेस गावदों संनाया गोजौआव सासे दंमोन मिथिबाय नैबेखौ गावदोंमोन आङो गोजौनिखौ गावथारनो हायासै आं खुनुरुखुम एसेयाव थाखाबाय गावबो 57 56 जाबाय 74 आयौ